kokisa sanani bagi baddata mangkha kok hingka ahise थांनाय 26 तारिखआव मानदाय कायराय विलेज कमिटिनि खबजागो बिदामुरा गामि ताखुक मंगल देब्रमा न बिस्कां दादा सिदा दिनेश देब्रमा बुई बुथारि सिबिका ताखुक दिनेश देब्रमा बो एकजन आईपीएफ टिनि लिडार याखौ कर्मी तंमोन आबुनो रगै किसु पत्र पत्रिका प्रतासा त्रिपुरा हनै कैसे पत्रिका दङ आ पत्रिका सैनै ताखुक संनो आबुनो सानामु संगो अजथा त्रिपुरा थन दुसिरुय अजथा बुबाग्रानि जे नाहारमुं काहामनो दुसिरुय बुनि मकला हामिया खलायनानि बागै त्रिपुरा थन बुथारनै सामानि बागै आरो साताइक्लायो मंगलदेव ब्रह्मा 2020 नि सिमिनो त्रिपुरा मथाव सहयोगिता खलाय त्रिपुरा मथनि कर्मी हिसाबै सामुं ताङै दंनाय बुथारनाय दिनेश देब्रमा 2017 नि सिमिनो आईपीएफ टिनि कर्मी हि परिचित दंजा आबो लुकुरक যথেষ্ট साइमानो आबनो सानानि मुसंगो जे त्रिपुरा मथानो दुसिरिमाना आबो ब्लाइके अननाय आबो no जों ब्लाइके निन्दा जानांगौ चिनि त्रिपुरा मथानो दुसिरिमानि बागै तैकेसा दङ तिनि हर थानायाव बीजेपी मानदाय बीजेपी पार्टी अफिसाव किसेसा हर नांखानि खानावो आबुनि तैयै बीजेपी नि ताखुक खाकाहाम ताखुक सं बीजेपी नि खाकुफुर ताखुक सं त्रिपुरा मथानो दुसारब रुई साया ककबानगै कक हामिया सिलचावै तंमानि बागै बरंनोबा आं कयनो मुसुंगो त्रिपुरा मथावो ताबुक साकजरा केबो सामुं हामिया तांनायक्रै बुबाग्रानि नाहारमुं कथार नाहारमुं आबुनो तैनो जों कर्मी रगबो नाहारमुं काहामनो दङ साताइक्लायो तिनि अर अककनो बीजेपी पार्टी अफिस 3 হইতে 4 বার खामका प्रथम आईपीएफ टी रगबै सकजा जाखा 2 बार मतो टर्चारिं खलायजाखा द्वितीय बार बरक निजेरा मध्यबो 2-1 बार सबाय लेके हर फनांलायका तिनि चतुर्थ बार जे त्रिपुरा मथानो दुसिरिमानि आबो ब्लाइखेनो साया आबो आककनो जों ब्लाइखेनो निन्दा खलायो कारण जों साइमानो बीजेपी रंनि ताई आईपीएफ टी रंनि कथालायजाक सरकार बरक निजेरा मध्यनो बं पार्टी बिसनो 3-4 बार सक्का माने जों वानसुगै नाहारि मानो तिनि हरथानायनि घटनाबो बरक थिक निश्चय आबहाय ओंखाना हानाय कारण साइमानो जों बंनि 2 पार्टीनि केलेंकारि बोसोर आबो त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरंनि थानिनो साइमानो बीजेपी ताई आईपीएफ टिनि हालक काहामदा हामिया ताई बीजेपी बाय बीजेपी हालक काहामदा हामिया देशनि जत लुकुरक ताई खा काहाम लुकुरक खाकुफुर लुकुरक जतनो साइमानजाक आबो ताई कुनो साजाकनाय कगया अजथा त्रिपुरा मथानो दुसिरिमानि बागै त्रिपुरा मथा आबनो ब्लेकेनि निन्दाजनक जानांगौ द्वितीय दिनो जोंनो अबहाय दुसारब ताख्लायदों बारे बारे दुसारब खलायके हांखाय आबो ब्लेकेना साया जागावा थां सगैनाय इयाखाबा सेलें मासिसा कक कालायमुं कालायनाय आबो द्वितीय दिनो कयनै बरनो आपति है कक्ता सातुं हनै आरते केसा बोंनि बीजेपी नि होइते सिलजा जाखा जे 26 तारिख बोंनि कैसा जॉइनिंग प्रोग्रामो जॉइनिंग रंखा एरपरे बीजेपी मथानि जे ताबुक जे जॉइनिंग रनाय रनो दमकिरि त्रिपुरा मथानि बरख माने आबो बसुकुबुय त्रिपुरा मथानि आमति केबनो दमकि समकि रनाय करै त्रिपुरा मथा जों साइमानो त्रिपुरा मथा ताखुक से कथालायो बुइनो दमकि रनन बगे त्रिपुरा मथा ताबुबो प्रस्तुतिनि तै दागि जाक मुंबो करै जों आबर खब खनायाको ताबुक साक जरा त्रिपुरा मथानो अजथा बरक आबो केबो दुसिरि तंखे बेलेखेना साया त्रिपुरा मथावो जॉइनिंग त्रिपुरा मथानि तो केबो जॉइनिंग खनै करै आपति हाय बंनि बीजेपी बा आईपीएफ नि व्यापार आबो चिनि थाने कोनो दाय करे अजथा कसारा
त्रिपुरा मथानो जों दाबो त्रिपुरा थानचानि सामुं तां थांथानि किसुटा पलिटिकल पार्टी रो जोंना आबो दुसारा ब्रैमोनो जों आबोनो ब्लाइकेन निंदा जनक जानांगौ हामबाय